खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय बोथोर बिगियाननि मोनसे सांग्रांथि फोसावनाय। आसाम आरो मेघालयानि बायदि बायदि ओनसोलफोराव मेनि 18 खालारसिमहालागै गोबारै अखा हानायनि आसा दं होननानै मिथिनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि अपारेशनाव सानै NSCN उदखारि सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि सांगलां जिल्लायाव आसाम राइफलनि गोख्रों अपारेशननि गेजेरजों NSCN उदखारि थामहिनबा नागालेन्डनि सानै नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेन्डनि सोद्रोमाफोरा आसाम राइफल्सनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जादों। रैखाथि हान्जाया हलंगि ओनसोलाव साब्रै दायनिगिरिफोरखौ हमनो हानानै हाग्रानि जिब-जुनार लांखारनाय हाबाफारिखौ होबथायो। बे सिग्रोमनाया अरुणाचल प्रदेशनि पापुम पारे जिल्ला आरो आसामनि खाथि-खालानि सिमा ओनसोलफोराव थानाय हलंगिआव खालामनाय जादोंमोन। रैखाथि हान्जाफोरा जाफुंसारै गंसे गान्दानि गंबो बोखांनो हायो। आसामाव NDAनि सोरखार थामहिनबा BJPनि गाहाय दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि थाखाय दिसपुराव आसामनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय। आद्रा थानाय MLAफोरा फैबाय थानाय 21 खालाराव समायखिराखौ लागोन। जर'खायै ओनसोलनि भुमखौराङारि नोजोरजों दिन्थिनाय अर्गेनिक लिचिफोरखौ फोसावनो आरो दिन्थिफुंनो थाखाय बानजायनाय फैगौ तेजपुर लिचि फोरबो 2026 नि थाखाय साखाफारा जानायखौ जागायबाय। बे फोरबोनि गुदि थांखिया जादों मुंदांखा हादोरारि आरो हादोरनाङारि बाजारफोराव ओनसोलनि बुहुमनां सिनायथि मोननाय GI टेग अर्गेनिक लिचिखौ जौगाहोनाय। तेजपुरनि प्रशान्ति लज कनफारेन्स हलाव खुंनाय मोनसे राजखान्थियारि स्टेकहल्डार मेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ थियारि खालामनाय जायो। नगाव जिल्लानि कलियाबरनि सिङाव थानाय लागिगावनि सासे गोरों फरायसा सनिया बेगमआ बे बाराव MBBS आनजादखौ डिस्टिंसनजों उथ्रिसारनो हादों। बिथाङा मेडिकेल कलेज डिब्रुगड़निफ्राय डिस्टिंसनजों MBBS डक्टर डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय गसाइगावआव सानै उन्दै गथ'सा दैयाव गबनानै जिउ गोमायो। कक्राझारनि गसाइगाव महकुमानि सिङाव बांलाबारि मदती दैमायाव सानै उन्दै हिनजावसाफोरा गबनानै जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। मिरु सोरखारनि मोनसे फोसावनाय भारतनि नोगोरारिफोरा गिनो नाङा, जिंगा सिनांगौनि जेबो गोनांथि गैया। भारत हादराव पेट्रल डिजेलनि आंखाल गैया। भारतआव 69 साननि थाव आरो 45 साननि ओंखाम संग्रा गेस स्टकआव दंखायो होननानै मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि गेरुवापारा गामियाव जानाय मोनसे जाथाया ओनसोलखौनो सोमावग्लुंहोदों। गेरुवापारा गामिनि कमल मार्डी मुंनि सासे सुबुंनि बिसि मामु गगईआ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो 62,000 रां आरो गंसे मबाइल फन लानानै गोमानानै दं। गावनि सानै उन्दै फिसाफोरखौ गारनानै गोमानानै दं होनना मिथिनो मोनदों। तामुलपुर फरायसालिमाया केरियार काउन्सेलिं आरो बरायनाय हाबाफारि लादों। तामुलपुर फरायसालिमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बे हाबाफारिखौ खुंफुंदों। आसाम हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय। हाबा जायालासिनो सेंग्रा सिख्लाया लोगोसे जयै थानो मोननाय नङा। हादरसाया आबुङै बन्द थासिगोन लिभ इन रिलेशनशिप। फिन आरोबाव कर'ना भाइरासनिफ्रायबो गिख्रंथावसिन भाइरास हान्धा भाइरास। मुलुगाव गिख्रंथाव हान्धा मुंनि भाइरासआ गोसारनायनि खौराङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारदों। नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला सानफ्रोमबो सानसेयारि खौरां नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।